आं जोबोर गोजोननाय मोनदों आरो सिमेन्ट सापरि जौमा फरायसालि आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि साफ्रोम सोद्रोमानिसिम आंनि अननाय आरो खुलुमनायखौ बावहरबाय आरो आं थारैनो गोजोननाय मोनदों। नोंथाङा जे सासे डक्टरेट बे डक्टरेटखौ मोननो थाखाय माबायदि दिनै माबानानै लाइफआव साक्सेसफुल जानो हाखो एसे फंनैसो बुंनो हागोन? अके, डक्टरेट बा पिएइचडि मोननाया एफाग्राब गोरलैबो नङा, नाथाय गावनि नाजानायजों लोगोसे जोंनि जिउआवहाय गोबां मानसिया मानसि थानो गोनां जायो। आंखौ आंनि गाइडजों लोगोसे गुबुन गुबुन मुलुगसोलोंसालिनि फोरोंगिरि, बेबायदिनो आंनि मेन्टर्स गाइड बिथांमोना जोबोर गाइड खालामनायजोंसो आं बेखौ साक्सेस जानो हादों। गोबां समाव जों साक्सेसखौ हारसिङै जानो हाया। गोबां समाव जों सानो हारसिं जागोन होननानै, नाथाय आं सानो साक्सेसआ हारसिङै फैया। साक्सेसनि थाखाय जों गोबां मानसिनि एक्सुवेलि गाइडेन्स नांगौ जायो। ओंखायनो आंजोंहाय प्राय 10 जनसो मानसिया गाइड खालामदोंमोन आंखौ। बिमा बिफायाबो मरेलि सापर्ट होदों गोबां समावहाय। थिग बेबायदिनो फोरोंगिरि गुबुन गुबुन लोगोफोराबो आंखौ सापर्ट खालामदों आरो बेनि गेजेरजोंसो आङो नैबे समाव दानि जाखांफुनाय फरायसाफोरनो मा मेसेज होनो सानो? दानि जाखांफुनाय फरायसा आरो लाइमोनफोरा गोथौयै साननो नांगोन। फरायनानैहाय मा फिथाइ मोनगोन बेखौ बिसोरो बा बिथांमोना नुहुरनांगोन, थेवब्लासो फरायनो थाखाय थुलुंगा मोनगोन। लोगोसेनो जिउआवहाय मेन्टर बा गाइड नांथारगौ आरो बिथांमोना गावनि समखौहाय मोजाङै बाहायनो हानांगोन, थेवब्लानो बिथांमोना साक्सेस जानो हागोन। माखासे फरायसाफोर दङ स्टेन्ड खालामनानै डिसटेन्स खालामनानैबो फार्स्ट डिभिजन मारिनानैबो बिथांमोना मोनसे साक्सेसफुल जाहैनो हाया। बिनि खारना मा होननानै सानो? गोबां समाव बिथांमोना एक्सुवेलि रं माइन्डसेटजों थाङो। गोबां समावहाय बिथांमोना डिजायाराव गोग्लैयो, लुबैनायजों खारो। नाथाय जोङो गोनांथिया मा बेखौ मोन्थिनांगोन आरो मोनसे राइट माइन्डसेट थायोब्ला जोंनाव साक्सेसआ फैयो। राइट माइन्डसेट जायोब्ला जोङो बर' बिजोङाव फरायनानैबो जों साक्सेसफुल जानो हायो। आरो जुदि रं माइन्ड जायोब्ला इंलिस बिजोङाव फरायबाबो बिनि लाइफआ एक्सुवेलि एन्ड जाहैयो। गोबां समाव जों साक्सेस जानायनि उनावबो माबा मोनसे साख्रि मोननायनि उनावबो जोंनि लाइफआ रंलि गाज्रि जाहैनो हागौ। ओंखायनो जोंनो राइट माइन्डसेट नांगौ एक्सुवेलि। साफ्रोमबो फरायसाफोरनाव मोनसे मेन थांखि थानांगौ होनना सानो नामा? गोबां समावहाय फरायसाफोरा थांखि थायोब्लाबो सुपारफिसियेल लेभेलाव लायो। बिथांनि थांखिखौ मोजाङै मोनथिनांगौ, एक्सुवेलि डिसकास खालामग्रोनांगौ गाइड बा मेन्टरफोरजोंहाय। बिनि उनावसो थांखिखौ थिरांथा लाखिनांगौ। गोबां समावहाय गोबां फरायसाखौ जों सोङो मा जानो लुबैयो, सोरबा बुङो इन्जिनियार, डाक्टर, नाथाय एक्सुवेलि बिथांमोननि थांखिया एक्सुवेलि हार्टनिफ्राय ओंखारबोआ, गोसो गोरबोनिफ्राय ओंखारबोआ। ओरैनो सोरबा जागोन होननानै जानायखाय जागोन होननानै बुङो। एक्सुवेलि थांखिखौ डिसिसन लानायनि आगोलाव मानसिया डिसकास खालामग्रोनांगौ गाइड, मेन्टर्स बा टिचार्सफोरजोंहाय। बेनि उनाव जाय थांखि लायो बे थांखिया साबसिन जायो। नैबे समाव सारनि एड्रेसखौ मिथिनो लुगैबाय रादाब जानानै। आङो दा डिब्रुगड़ मुलुगसोलोंसालिनि ससियेल वार्क सेन्टारनि सासे फोरोंगिरि। लोगोसेनो आं दा डिब्रुगड़ मुलुगसोलोंसालियावनो थायो। नोंथांमोना डिब्रुगड़ मुलुगसोलोंसालियाव फैयोबा आंखौ लोगो हमनो हागोन। आरो बेनि अनगायैबो आङो इन्टारनेशनेल माइन्ड एजुकेशन इनस्टिट्यूट साउथ करियानि सासे माइन्ड एजुकेशन स्पेशलिस्ट। आं मुलुगनि आरो भारतबर्षनि गुबुन गुबुन जायगायाव थांनानै आं इउथ्सफोरनो माइन्ड लेक्चार होयो आं स्पेशलि माबायदि राइट माइन्डसेट जानांगौ। स' आंनि एड्रेसा दासान्दिथ' डिब्रुगड़आव, खिन्थु आंखौ गुबुन गुबुन प्लेटफर्माव नोंथांमोना गोबां समावहाय लोगो मोनगोन।